मा फोरोंखो नोंखौ सोर सैमा फाग्लाजों रायज्लायदाव जंखायदाव जालायगासिनो नों हा बेवाइफोर मानो नांगौ नोंनोलाय उन्दैफोर आइला मानो नांगौसो होननानै बुंबाय नों बेवाइफोर नोंनि गोसोआव नोंनि मेलेमाव मा सोमजिबाय दङ खोन्थालाय आंनो लासिंसिं आंनि गोसोनि बाथ्राखौलाय नोंनोलाय मानो खोन्थानो आं उन्दैफोर आंखौनो लाजिलायनांगौ जाहैबाय मा नों बेवाइफोर आंनो खोन्था दे जेबो नङा बेवाइफोर बे टपिरान टपिक गेलेया नोंनो मैदेर मुहनि गराय मुहनिसो होदों नामाब्रा आयौ मानो मैदेर मुहनि होनांगौ जाखो बेलाय आंखौलाय जायखिजाया टपिरामनिफ्राय गोजानाव थादै बेवाइफोर सना बेखौ नुदोंना नों उन्दैफोर नुदों ओमफ्राय मानो खिथिदों नों आंनो उन्दैफोर आंखौ गियान होबाय थानाङा नङाबा मोनफ्लांगोनसो आंजों आइला आइला जामाइला मालानिफ्राय जानसिखि रानि जाखोलै बेवाइफोर सना उन्दैफोर अमा राजा आंबो गोसो थोलायनो लुगैयो नोंनि थाखायनो आं सेंग्राफोरजों गोसो थोलायनोनो मोनासै ओरैनोसो बुरैलांसिगोन आं बेनिखायनो बे बाराव आंखौ हेंथा दाहो उन्दैफोर नङाबा मैगं बायदि हागोन आं नोंखौ नैबे सिखाजों आइला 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 मालानिफ्राय फुलनदिबि जाखोब्रा नोंलाय मोजां मोनलायनायाव गोसो थोलायनायाव गासिबो जायोसनो बेनिखायनो आं नोंखौ सिखा देखायदों आरो आंनि पार्सनेल जिउआव नों आंखौ हेंथा होयोब्ला गारा आं नोंखौ आइला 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 टपिरामा जादु खालाममारबाय नामाब्रा नोंखौलाय बेवाइफोर थां उन्दैफोरा आंनिफ्राय गोजानाव नङाबा गांख्लेट बागोन बाथोंलै जेबो नङा खानस्रि बायोना लेवार बायोना बेलाव बायो बाथोंलै थां लाजियाबो बेवाइखौनो एदावबाय थानो आइला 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 दिनैलाय बेवाइफोरालाय मा जामारखोब्रा थां होनदोंना उन्दैफोर दे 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 जागोन जागोन खाफाल मोजां आं हांग्रिमोन दिनै बिनानाव जायासै नङाब्लाथ' आंखौ बिहारिसो लागौमोन बियो आच्छा दिनै एसे गाबोन एसे रायज्लायनानै सोरनि जाखो नों हो आं खिन्थानो लाजियो आच्छा सेंग्रा गोसो थोनोबा लाजिया नामा खिन्थागोन ना मोजाङै दिनै एसे गाबोन एसे रायज्लायनानै सोरनि जाखो नों आं जास्ट मेथाइसो खनदों आदा खबरदार दिनैनिफ्राय बेफोरबायदि मेथाइ खननो मोना बे न'आव दिनैनिफ्राय रावबो गोसो थोलायनायनि मेथाइ खननो मोना हामा बोरखांलायखो नोंहालाय औ दिनै गाज्रिनो बोरखांदों आं बेनिखायनो दिनैनिफ्राय बे न'आव रावबो गोसो थोलायनायनि मोजां मोनलायनायनि गारलायनायनि मेथाइ खननो मोना आइला मानोब्रा हाम मेथाइ खनबालाय माथो जायो आं बुंखाबायना दिनैनिफ्राय बे न'खराव गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायनि मेथाइया बन्द जानांगौ माने बयकट जानांगौ नङाबा साजा होगोन आं नोंसोरखौ माइसे आलुरा रायलायथारखो नोंलाय दिनैलाय आलुरा सालुरा दालुरा जेबो मिन्थिया आं जायखिजाया बे न'खराव गोसो थोनाय मोजां मोननायनि मेथाइ रावबो खननो मोना आला सासेया रायज्लायदाव जंखायदावनो आरो सासेया दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदावनो साला सानैबो टपिरामखौसो गोसो थोमारबाय नामाब्रा बिसोरलाय आच्छा बिदिब्ला आफा रमान्टिक मेथाइखौ बयकट खालामबायबालाय मा मेथाइ खननांगौ जाखो जोंलाय हारि हादरनि मेथाइ खन हारिमुनि मेथाइ खन दे होमबालाय नोंनो खनलाय आफा जों सोलोंगोन नोंनिफ्राय होद आंलाय मानो खननांगौ जाखो होमबालाय मा मेथाइथ' खननांगौ जों रमान्टिक मेथाइ खननोनो मोनाबा र धैर्य मा फाग्ला बोरखांबाय थायोथाय बे मानसि सासेया माने आदाया मा गोसोखांबाय थायो आइला मा खालामनो नागिरदोंलै आफा नों खोनासं नोंसोर गासिबो गोसो होनानै आरो एमा बेटा थांलाय आयं थबसेखौ लिंनानै लायलाय नै आं फैबाय आच्छा खोनासं बिदिब्ला गासिबो खोमाखौ मैदेरनि खोमा बायदि गुवार खालामनानै दिनैनिफ्राय बे न'आव रावबो गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय मेथाइ खननो मोना गारलायलायनायबो मेथाइ खननो मोना आरो खोनासंनोबो मोना दामनोबो मोना होमबालाय माबायदिथो मेथाइ खोनासंनांगौ जाखो खोनासं आं दामनानै दिन्थिनोसै बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै दिनैनिफ्राय खालि बेफोरबायदि मेथाइल' दामनांगौ आरो बेफोरबायदि मेथाइल' खोनासंनांगौ नोंसोर दाउ खौवौनि गाबनाय खौवौखौबो खोनासंबाय थायोब्ला बरिं मोनोलै आफा बेनिखायनो मालाबा दाउखाफोरनि गाबनाय हांसोफोरनि गाबनायखौबो खोनासंनांगौ जेरै एमाव बेटा नोम्फाजों धेमालि नङा दिनै नोम्फाया रागा जोंनानै दंखायो आसलथे मानसियानोथ' मा जामारदों मा मेथाइ खननायखौ लानानै दावराव जाखो बेलाय माबाहाय आं रायज्लायदाव होननानै खनदोंमोन बेखौनो आंखौबो रायदों आंबो मेथाइ खनदोंमोन ना दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदाव होननायखौ मेथाइ एखे खननायखाय रागा जोंदों खोमा नोंसोरो दोनदो बे फाग्लानि खोथाखौनो लायो नामा थां फरायहैदो एमाव राजा
दुखुथिया जिउखौलाय दुखुथिया जिउ होननानै बुङाब्ला माथो नांगौ जाखो दे साला थफिरामा सानै गोजोन गोसो थुखुमानानै दं बेबो सासे आंनि बिनानाव सासे आंनि बेवाइ आइला मा जाबावनांगौ जाखो साला सुवाद थफिरामा आंनि साखाथिनि मानसिफोरखौसो नोजोर होखुमाजोबनानै दङ माथो मा खालामबावगोन आं हा मा गोब्रामबाय थाखो नोंलाय बिराद खर' सानाय मोनबायलै हांग्रोमोनदि खर'आनो गहां जालायथारबाय हा मानोथो खर'आलाय गहां जालायखो रागा जादों आं दिनै बिराद रागा जादों आं बेनिखायनो खर'आनो गहां मोनलायथारबाय नोंनालाय माथो खर'आ 10ता बालाय राबननि बायदि मोनसे गबा मोनसे थाखागोन ना मानोथो सिन्था जादों आच्छा एदावनाय जाखो ना माखो बेलाय आंलाय नंगौखौसो बुंदों दा नोंहालायनो रागा जोंबा खर'आ 10ता जायो दा मोनसे खर'आ गबा 9ता थागोन ना नोंनि खर'आ सिन्था खालामनाङा ना आच्छा नोंबो बिदिसो होनबाय आरो ना हांग्रोमोनदि दे खर'खौलाय मानोथो हमथाबाय थाखो मुलि दं मुलि जाना होबानो जाबाय ना बेफोरखौ बादो बेवाइफोर थफसिखौ बुजाय हा मा जालायखो आब'आलाय बेवाइफोर थफसिया मालाय रायज्लायदाव जंखायदाव थफिरामखौ गोसो थोबायनो हा नोंहा दासो खबर मोनदों होमबा मा नों मिथियोमोन होमबा थफिरामालाय माथो आब' थफसिखौ गोदोनिफ्रायनो नोजोर होखायो साला सैमाया बेवाइफोर थफसिखौबो आरो आंनि बिनानावखौबो लाइन लामारथारदोंसो होमबा कुछ तो करना पड़ेगा दया कुछ तो करना पड़ेगा थफिराम का आं मालाबाबो बे थफिराम थफिक गेलेलानो आंनि बिनानाव आरो थफसिखौ हरालै दे मा सिन्था खालामबाय थाखो फैदो ओंखाम जानोसै आच्छा रायजोफोर भिडिअखौ नायग्राफ्रा गासिबो लाइक होनानै गालांब्रा मानो लाइक होआलै भिडिअखौ नायो गावस्रा लाइक होआ लाइक होब्रा होमबासो भिडिअ बानायनो इन्टारेस्ट मोनगोन दा 50,000फोरनि गेजेराव खालि 9,000आल' जेने थेने होयो बाखिफोरालाय मानो होलाङालै नायबा नायनानै प्लिज अननानै होलांदोब्रा डियार लोगोफोर लाब्रा नायगासिनो दङबा अननानै भिडिअखौ लाइक होलां कमेन्ट खालामलां आरो मोनसे खोथा नोंथांमोना सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थाजानो लुगैयोब्ला लाइकखौबो बुरजा होदे आरोलै खर'नो साजोबबाय आंना आदै सानस्रि अब्ला नों सन्थलाया बहा थांमारदों मिथिया होमबा नाजुदां आं जेबोखौनो मिन्थिया बहा थांखोथाय आं गिनायसो मोनबाय गिनाङा दे बे मोजाङैनो मोजां न'आव फैफिनगोन मोजाङै मोजां फैबाथ' मोजाङानोमोन आरो फन खालामनानै सोंहरनोबो फनखौनो लांबावाखै मानसियालाय बहाथो थांमारदों होमबा बेलाय बेखौनो आं बिराद सिन्था जायो नाजुदां आंनो जेबो खोथाखौनो खोन्थाया सन्थलाया दे नों सिन्था खालामनाङा आं नागिरहैगोन जागोन दे नाजुदां जोंलारि थाथ'दो दे सानस्रि बारा सिन्था खालामबाय थानांला दे आं सन्थलाखौ नागिरहैनोसै आफाया थाबैनो फैगोन आइजोंलारि नों सिन्था खालामनाङा थौ दे ओंखाम जाहैनोसै दासो जेलनिफ्राय गबोथारदोंमोन आं बाल हिन्जावा गारिखौ मोजाङैनो एक्सिडेन्ट खालामबानो जायोमोन र'बाला थांनानै रायहैनि आं थङालि गारिखौ मोजां सालायनो हाया आरो नों सरि दावसो देलाय आं एसे हाखु दाखुआव दंमोन बालनि हाखु दाखु बेसेबां हाखु दाखु जायो जाबाय थामोन ना खमसे खम एक्सिडेन्टखौथ' एसे मोजां खालामबानो जायोमोन मा बाल हिन्जाव एक्सिडेन्टखौ मोजाङै खालामबानो जायोमोन दा एक्सिडेन्ट खालामनोबो रोङा बाल हिन्जावा दावसो देलाय मानसिया एक्सिडेन्ट जाजानो बायो आरो नोंहा लुगैयोसो आं बायदि खाफाल मोनबासो मिथिगौमोन दा नोंलाय बेसेबां मा जागासिनो दङ आंहा मा जादों आयौ बाला नों सोंबानो आं दानो खोन्थाथारसिगोन आरो खामानि गैयि हिन्जाव मोजाङैबो गारि एक्सिडेन्ट खालामनो रोङा थु हे तेरी जिन्दगीफोर साम' खिंखिरि गारिबो मोजाङै एक्सिडेन्ट खालामनो रोङि हिन्जाव मा होनाय जाखो बेलाय बालनि बोराया बिहुसल'सो जानानै दङ दा मा बाल खालामनांगौ दे बोराया थैगोन ना थैया बेबा आयौ बाला गुजुबायसो माथो जे जायो जाथोंसै बालनि आंखौ थै जानो लुगैदोंना नों जारौ आं एसेबां थाब थैयाथ' जारौ बाथमिस बोराय अमृत मन्थननि अमृत बिदैखौसो मोलोंखोना माखोसै गासिबो गारिनिफ्राय ओंखार आरो पुलिस स्टेशनाव थौ आं पुलिस स्टेशनाव थांफिनलाहाय हेल' इन्सपेक्टर प्लिज आंखौ जेलाव लांफिननाङा आं दाखालिसो जेलनिफ्राय फैदों नांगौबा नोंसोरनो जेसेबां सालान दाननांगौ आं दाननानै होगोन जागोन दे ओइ नोंसोरलाय थौ पुलिस स्टेशनाव बोराय देहा
एसे माबा मोनसे खालामदो दे इन्सपेक्टर हायोब्ला एक्सिडेन्टखौनो खालामफिनदो आरो धोत माबायदि मानसि नोंसोरलाय दिनै नोंसोरखौ हगारबाय नेक्स्ट टाइम नोंसोरखौ हगारनाय जानाय नंला आयौ बाला मानो हेगारनांगौ दे बे बोराया गारि सालायनो रोङाखै बे बोरायखौ लानानै थांबानो जायोना पुलिस स्टेसनाव गोरोन्थिया रावनिबो नङा बोरैबा जाफ्लांबायसोलै पुलिस बाबु दे दाजाब दानख' खालामदो माबा मोनसे दे अब्लालाय बाहेरायाव ओंखारबोदो बिहामजो मा जाखो मा फनावनो नांनानै थाबाय थाखो नार्जि बुदाङा फनखौनो रिसिभ खालामाखै आं दहायनिफ्रायनो फन हरगासिनो दङ दासिमबो फनखौनो रिसिभ खालामा बहा दंहैयोथाय मानसिया र' ओंखाम जाखांनानै नागिरहैनि आं हा हौवा मानसि फैगोन आरोहाय बेखौनो नागिरहैनांगौ जाबाय हौवा मानसिबानो गोसोबायदि खालामबाय थानो मोनगोन आरो हो आंनो खबर हरा मा हरानो न'आवबो रावनोबो खोन्थालाङाखै बहा थांदों आयै सोमसिलानि न'आवसो थांदों आफाया बे सोमसिलानि न'आवलाय मानो थांबाय थायो बेलाय बे सोमसिजों बांद्राय आथा सिथा खालामबाय थाग्रा जादों बे नार्जि बुदाङा र' ओंखाम जानानै नागिरहैमारनि आं सन्थला हरबो जाबाय आरो आं गोजांनायबो मोनबाय थौदो न'आव थांनोसै दिनै न'आव थांनो बादोंलै आं दुमफाव हा न'आवलाय मानो थांनो बानांगौ जाखो सोमसिया नोंखौ नेबाय थागोन ना गोसोखौ बारा मोजां मोनाखैलै दुमफाव गोसो गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो न'आव थानाय बायदि जाया थ' न'आव थांनानै सिन्था खालामहैथां नङाबा सोमसिया नेबाय थागोन आच्छा नोंसोर बेवहायसो दङ होमबा दुमफाव नोंबो दंफैयो माथो बेसेबा गोबावनि उनावसो नुबायलै आं नोंखौ औहाय देहाफोरा मोजां नङामोन गोसोफोराबो थिग नङामोन बेनिखायनो नुजाफैनो हाथ'वाखैमोन आं आच्छा दा मोजां मोनबाय दा बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो बांद्राय मोजांबो नङा बांद्राय गाज्रिबो नङा सन्थला नोंलाय मानो न'आव थाङाखै सोमसिया टेनसन जागासिनो बा नार्जि बुदां सोमस्रिनि टेनसन जानायखौसो टेनसन आरो ना आंनि टेनसन जानायखौबा टेनसनानो गैया बिदि नङालै हापां बिदि नङाबालाय आंनि फनखौलाय मानो रिसिभ खालामाखै माखौबा सोमस्रिनोसो टेनसन लागासिनो आरो ना बिदि नङालै हापां सन्थलानि थाखाय सोमसिया बिराद टेनसन जादोंमोन बेखौनो आं सन्थलानो खोन्थादों ओमफ्राय हाबाङादि नार्जि बुदांनि थाखाय टेनसन जादों बेखौ नों मानो सानाखै आयौ हाबाब संख्रि गोबाब बिदि नुबानो रायजो जानो गियो आं रायजोफोर माखौबा मालाय हिनजावनिल' टेनसन लाग्रा नार्जि बुदां आंनि थाखायनो रायजाबायलै नों हापांजों सरिलै नार्जि बुदां दे जेबो नङा बेफोरो बेनालाय आरो एसेखौनो रागा जोंखायो दे होमबालाय सन्थला नोंबो थांदो आरो नोंनि थाखायनो नार्जि बुदाङा टेनसन जादों दा हापांजों रायजागुलायबाय सन्थला थांनो थां न'आव थांनोसै होमबालाय दुमफाव नोंहालाय माला थांगोन थांनोसै आंबो र' फंनैसो खोथा रायलायनो आं नोंजों मा खोथा सन्थलाया माबाफोर खोन्थादों नामा नोंनो जेरै मा खोथा माने सन्थलानाव बिराद बुरजा फैसा दङमोन ना बेफोर फैसाखौ बबेनिफ्राय मोननाय बेफोरखौ खोन्थादों नामा नोंनो औ खोन्थानायालाय खोन्थादोंमोन नाथाय आं नोंनो खोन्थानो हाया मानो नों मिथिनो लुगैथारोब्लालाय सन्थलानाव सोंबानो जाबाय नाथाय आं सन्थलानि खोथाखौ मानिनानै नोंनो खोन्थानो हानाय नङा आच्छा दे होमबालाय ओमफ्राय सन्थलानि केसालाय मा जानांगौ जाखो दालाय आं उकिलजों रायलायहरदोंमोन गाबोन थिग खालामगोन होननानै बुंदों थाब जोबथोंसैहाय केसफोरा हाला आंबो बेफोरखौ नायबाय थानो बांद्राय भद्रथारना सन्थलाया सोरबा बादा होनानै दोनदों खोमा खोन्थानाङा होननायखाय बेनिखायनो खोन्थायाखै औहाय मानसियानो बांद्राय सादा सिदाद्राय बांद्राय सादा सिदा जाबाबो दानि जुगाव जेबो जायगा मोनालै बांद्राय गाख्रेबजानोसो नागिरो बेनिखायनोथ' अमा राजाजों नोजोर होजादों आरो बांद्राय सादा सिदा जानानै थाब्लाबो मानसिफ्रा गाख्रेबनोसो नागिरो दानि जुगाव मा मिथिगौ ना मोनथाम बुस्थुआ मानसिनाव थाथारनांगौ अब्लासो बे बुहुमाव थावरिनो हायो जेरै होननानै बुङोब्ला मानसिनाव ना मोनथाम बुस्थुआ थानांगौ आरो ना मोनसेया जाहैबाय पलिटिकेल पावार मोनसेया जाहैबाय फैसानि पावार मोनसेया जाहैबाय गोहोनि पावार बे मोनथामा मानसिनाव थायोब्ला रावबो गाख्लायनो हाया सैथो बाथ्राखौनो बुंबायलै नोङो दुमफाव मानसिनाव बे मोनथाम बुस्थुआ थायोब्ला रावबो गाख्लायनो हामाराथ' आरो औ नार्जि बुदां फैसा थानायजों लोगोसे पलिटिकेल पावारबो थानांगौ आरो पलिटिकेल पावार थानायजों लोगोसे गोहो बोलोबो थानांगौ स्ट्रं जानांगौ अब्लासो मानसिफोरा रावबो गाख्लायनो नागिरा आरो गाख्लायनो सानब्लाबो गिनाय फैयो बिराद मोजां खोथा बुंबायलै दिनै नोंनिफ्राय माखासे खोथा मिथिलायबाय आं दुमफाव नंखायखौ मा बुंनो नार्जि बुदां आं सैथो बाथ्राखौनो बुंखायो मानसिफ्रासो थाब बुजिनो नागिरा आच्छा बमब्रमानि खबरालाय माबायदि बे स्टुडिअ दङ खोमा दासो फन खालामदोंमोन आं माबा टफिरामनि रिपर्ट बानायगासिनो दङ होननानै बुंदोंमोन टफिरामनि रिपर्ट औ बे टफिरामा मानसि देथारनाया खदालजों बेनि रिपर्ट बानायगासिनो दङनो थ' आरो बे टफिरामाबो जाले मानसिया बोथोरा सोलायनायजों लोगोसे समफोरा खोन्दो खोन्दो थांनायजों लोगोसे मानसिफोरनि साननाय हनायफोराबो ओरैबायदि सोलायलांदों गुबुन गुबुन जालांनो हमदोंना सोर मा समाव मा सानो हमनानैनो मोना
बेनिखायनो दानि जुगाव गावनि अनगा रावखौबो फोथायनोसो नांला राइट थ' थांनोसै दंफा होमबालाय औथ' दानो हाफाङा नोंखौ रागा जोंलायगोन हापांनि रागायाना जेसेबांनो रागा जोङो एसेबांनो फंसे गुरै बाथ्रा बुंबानो गलिफिनो जादु दं होमबालाय नोंनाव उन्दुनोबो सुखुलायलाङाखै माथो खुसिजोंनो आगदाथिं सासे आगसिथिं सासे मोनसिगोनखाय खुसियानो थानो हाला माथो आंनालाय साला सिख्लाफोरा ओरैबायदि बाहादुरिमोन ना दा नायदो आगदाथिं सासे आगसिथिं सासे लानानै बेरायगोन आं ओइ मा एसे मिनिगासिनो नोंनि मिनिनाय दावरावआवनो माखासे खेदिफोरा उन्दुनो सुखुवाखैनो मालाया उन्दुनो सुखुनाय सुखुयैखौलाय आंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखोब्रा आंहा बेसेबां खुसियाव दं मालायफोरा जेलाव थाबा दुखु जायो नोंहा मिनिगासिनो नामा खोथायानो बिदिनो खाबा खुसि जाथावथाव खाबा मानि एसेबां खुसि बेलाय आगदाथिं सासे आगसिथिं सासे हिनजाव लानानै गिदिंनो मोनसिगोनखाय खुसिब्रा मालाय सानै सानै हिनजाव मोनसिगोन होनबा नों माथो होमबा आंनो सासे हरदो बापावै माबायदि खालि बे पुलिसालाय नों पुलिस जानो समायाखैलै नों सिखावसो जानो समायदोंमोन बिदि बियो हिनजावखौ बिदि बिबा मोनो नामा माथो खालामनो पुलिस साख्रि मावनायबाबो रावबो सिख्लाफोरानो नायफिना आंखौ मोनालै भाइ मोना दानि जुगनि सिख्लाफोरा बोराय हौवा हिनजाव गोनांखाफोरखौसो फसायोलै माथो खालामनो आरो नों साख्रि गोनां जाखो मा जाखो सिख्लाफोराथ' खालि थख्ला बोरायफोरखौसो मोजां मोनो गथ' गोनांखाफोरखौसो मोजां मोनो मिथिबायना अब्ला आं मा खालामनो आंनाथ' हिनजाव गैयाना आरे हिनजाव मोनखानानै आरो हिनजाव लुगैबावगोन होनबा नोंबो मानो होनोब्ला हिनजाव गोनांखाफोरासो हिनजाव मोनो नालाय बेनिखायनो आंना हिनजाव मोननो थाखाय हिनजाव नांगोन ना आच्छा होमबालाय मोनसे खामानि माव सासे हिनजाव मानसि नखरि हाबा खालामफ्लादो ओमफ्राय सिख्लाफोरसो खारसनजादो मा थिग हाबा जाखानाय होनना मिथिखानानै नोंनि न'आव फैनोबो हानाय थेंक इउ आयदाखौ होनायनि थाखाय आं बिदिनो खालामनोसै आरो आंनि उकिल साहेबाखौ थाबैनो लिंहरदोलै आं बे जायगायाव थाबाय थानो हाला जागोन दे हेलौ माय लाभ हा सोर नोंलाय आं नोंनि बयफ्रेन्ड मा गोदाव सोराव बाथ्रा बुंफैदोंब्रा औब्रा आं नोंनि बयफ्रेन्ड आं नोंखौ बख'नो फैदों बापावै मा होनाय जादोंलै